हेलो लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरबाय बिराद गोबावसैमोन भिडिअ लाबोया नोंथांमोननि सिगाङाव दिनैहाय आं लाबोबाय आरोना टाइमानो मिलाया भिडिअ लाबाबो एडिट खालामबायो ओमफ्राय आं दिनै आइजों माइ गायनो फैफाबाय आरोना नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो होननानै सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ दा जायफ्रा नायनो इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि दुब्लिया नै फख्रि न' सेरावनो आरोना जोंना दुब्लिया जोंना देन्जार गायनाय फंबाया अखा हाहां जाबाय बोथोरा औ दुगैनाय बायदि जाजोब्बाय साहा फुदुंनायनि खामानि मोनलायबाय आरोना साहा लांफैब्रबबाय आङो न'आबो खाथि नालाय ओमफ्राय सिला थां माथां साफां साफां Oh my God! Wow! साथां माथां माइब्रा बिदै लाना फैलायबाय आरोना नै न' खाथिबाबो थांलाय फैलाय जाबाय थायो आरोना मेंलाय लायो बिदि लायनायजोंनो जोमैया जोंना फंबाया बिराद गायो फंबाय नै आं माइब्रा बिदै लाबोदों लोंना लोङा बहारा गोजा होनदोरा जोंनिया बहारा गोजा फुंगोनब्रा र' माइ गायनायनि फैसाजों फुंनाय मुलि जासिगोन आब'आ गावखौनो माबानि इनिथिं एमजे बायदि मोनलांबाय दा बे आंनि आइ खावलाया गोजा गोजा जालायबावो सान्दुं गोसाबा बे आंनि फंबाय मेब्र आइ मेब्र हेल' मेब्र आब'आ माइ गायखांबा फुंगोन दा बिराद खस्थ' खालामदों नालाय नैबे मादै मैदेर होनदों नैबे मादैया औ मैदेर हाथि Oh my God! सानजौफुनि साहा लोंनाय टाइममोन आरोना लोगोफोर बेयावनो दसे बाजैमोनखौ एदावगासिनो आरोना ओंखाम जाखांना फैलायबाय आरोना लोगोफोर नै दुब्लि बारियाव बेलासिनि गायफिननोसैलाय गांलाब गांथाब दंबावोसो अखासो जाजोब्बाय सेस ओमफ्राय दिनैथ' हाबावनाय नंला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफ्रा जोबजासिम नायबाय नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय जोबोदनो थ' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय